गसाइगाव पुलिसनि संदाननायाव दिनै हरनि समाव गोबां बिबांनि गांजा हमनो मोन्दों। रायजोनि गुबुन गुबुन जायगाफोराव ड्राग्सनि फालांगिरिफोरा पुलिसजों हमजाबाय थाब्लाबो दासिमबो माखासे दुथांफोरा बेबायदि खामानिनिफ्राय जानगार जायाखै। बेफोरखौ गोख्रों होबथानो थाखाय गसाइगाव पुलिस बिफानाबो उनफिनना थायाखै। दिनै हर गेजेराव गसाइगाव महकुमा पुलिस मावख'गिरि हिरेन कुमार बिखानि दैदेननायाव आरो सिमलताफुर पुलिसनि हेफाजाबाव 27 नं माहारियारि राजा लामा आसाम आरो सोनाब बेंगल सिमायाव थानाय श्रीरामपुराव सेग्राबनानै सालायगिरिजों लोगोसे 402 किल'ग्राम गांजा जब्द खालामो। जब्द खालामजानाय ट्राकनि अनजिमा HR 46F4203। जाथायाव लोब्बा थानाय ट्राकनि सालायगिरिजों लोगोसे 3 सुबुंफोरखौ पुलिसआ हमनो हायो। ट्राकनि सिङाव थानाय आन्दोनि खथानिफ्राय 402 किल'ग्राम गांजा बोखांनो हायो।